हेल' लोगोफोर, दिनै 2 आगस्टनि फुंबिलि समाव नोंथांमोननो माखासे गोनां खौरांफोर होनो नागिरदों। दा बे बेलायाव मा खौरांफोर दं नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन अल बिटिएडि एटेट 2019 क्वालिफाइड प्राइमारि टिचार्स एसोसिएशन अर्थात 2019 मायथाइयाव आसाम टेटआव जायफोर पास जादोंमोन प्राइमारिनिफ्राय एलपि आरो इउपिनिफ्राय बिथांमोनहा मोनसे एसोसिएशन दं। बे एसोसिएशननि गेजेरजों बिथांमोना मैया खौरांगिरि मेल खुंफुंदों होनदों। दा बे खौरांगिरि मेल खुंफुंनायनि बेलायाव मानि थाखाय खुंदों बेयाव होनाय जादों जे थांनाय 23 जुलाइखालि बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेशन बिटिसि क'क्राझारनिफ्राय मोनसे फोसावलाय होदोंमोन जेरावहाय इउपिनिफ्राय 347था पस्ट आरो एलपिनिफ्राय 80था पस्ट क्रिएट खालामनायनि। दा बे क्रिएट खालामनायनि बेलायावहाय नाथाय 2012 मायथाइयाव खुंनाय जायनाखि टेट एग्जाम, दा बेयाव पास जानाय आरो बिथांमोननिनो जायफोरा एसएससिनि आन्डारावहाय 2015 मायथाइयाव 6 दान कन्ट्राक्चुएल बेसिसाव मावदोंमोन बिथांमोनखौल' एप्लाइ खालामनो हागोन होननानै बाहाय लिरनाय जादों। दा बेनि थाखायनो नैबे गोदानै 2019 मायथाइयाव टेट पास जानाय बिथांमोनहा मानो जोंखौ सोफादिया होननानै बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों खुंफुंदों। बासुगावआव बेखौ खुंनाय जादों मैया, अदेबानि 1 आगस्ट खालि। दा बिथांमोननि दाबिया बेनो, बेयाव बै गोजाम पास जानायखौल' थिसना लाबा गोदान 2019 मायथाइयाव जायफोर आसाम टेट पास जादों बिथांमोनखौबो थिसननांगौनि थाखाय बिथांमोना दाबि खालामदों। आरो थिसननायनि थांखि बा थिसनाब्ला बिथांमोनहा माबा मोनसे स्टेप लागोन होननानै बिथांमोना बुंदों। बिनिफ्राय फैदो 2 नाम्बाराव, फैगौ 15 आगस्टनि गेजेराव रायजो सरकारा मोनसे गोदान फारिलाइ फोसावगोन होनदों। जाय फारिलाइयाव दङ होनदों गोदान फरायसालि सरकारि खालामनाय आरो फोरोंगिरिफोर सरकारि थिसननायनि बेलायाव। दा बे मोजांनि बाथ्रा, जोबोद गोबाव बोसोरनि उनावहाय बियो मोनसे फिन फैफिनदों। बेयाव गासै गोदानै 197 हाइ स्कुल सरकारि खालामनाय जागोन होनदों आरो मोन 9था हायार सेकेन्डारि स्कुल, बेनिफ्राय 149था जुनियर कलेज, बेनिफ्राय 355था डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसननि सिङाव थानाय फरायसालिफोर बेखौ आरो बेनिफ्राय गासै 3359 सा फोरोंगिरिफोर थिसननाय जागोन होनदों। फारसेथिं कलेजनि बेलायावहाय 690 सा कलेजाव फोरोंखानाय फोरोंगिरि जायफोरा सिगांनि प्रभिन्सियेलाइज खालामनाय कलेजफोरावहाय क्वालिफाइड गैयामोन, दा नाथाय जाबाय, एबा जायफोरा थालांदोंमोन बिथांमोनखौ थिसननाय जागोन 690 सा। आरो गासै गं 30 गोदान कलेज बाहाय गोदानै सरकारि खालामनाय जागोन होनदों आरो बेयावहाय बे गोदानै 30था कलेजाव 241था गोदान फोरोंगिरि कलेजनि फोरोंगिरि थिसननाय जागोन होनदों। दा बेयावहाय प्रिन्सिपालबो दंफायो होनदों, स्टाफ फोरोंग्राल' नङा, प्रिन्सिपालाबो बाहाय इनक्लुड आरो 241 सायाव। दा बेयो सेथि फारिलाइ होननानै बुंदों। फैगौ 15 आगस्टनि सिगाङावहायनो बे ओंखारगोन होनदों, 15 आगस्टसिमाव। बेनिफ्राय एलपि आरो इउपि आरो बाहाय माखासे थालांनाय सेकेन्ड लिस्टखौ सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला फैगौ अक्ट'बरनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जागोन होनदों सेकेन्ड लिस्टखौ। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन जोंनि आसामाव फैगौ सप्तानिफ्राय, अदेबानि गाबोननिफ्रायनो जासिगोन, गाबोननिफ्राय जिल्लाजों जिल्ला बारलांनो मोननाय जासिगोन 15 आगस्टसिम। नाथाय बे बेलायावहाय साननैल' मोनदों सप्तासेयाव, समबार आरो मंगलबार बे साननैयावल' सप्तायाव मोनसे जिल्लानिफ्राय मोनसे जिल्लासिम बारलांनो हानाय जासिगोन आरो। नाथाय बेबो 15 आगस्टसिमावल' सोलिथ'गोन। नाथाय 15 आगस्टनि उनावहाय बेखौ आरोबाव फिन सोदांनाय जागोन। दानिया मैया 3 थैदेरदों कर'ना भाइरासजों। दा बे बेलायाव सोर थैदोंमोन नोंथांमोना दा नुनो मोनो। मैया 3 थैनाया बिथांमोना जादों, फार्स्टआव दङ लेट मर्निं फलें 40 बोसोर बैसोनि, बेनिफ्राय लीला फल 70 बोसोर बैसोनि, बिथांमोना काछारनि, आरो बेनिफ्राय सासेया जाहैबाय गलाघाटनि हिरामन ठाकुर। दा बिथांमोना गासै 3 थैदेरदों। बे 3 थैनायजों दा दङ गासै 101 जाहैबाय थैनाया। बेनिफ्राय गोदानै मैयानि समावहायनो 1457 सा केस, गोदानै 1085 सा डिसचार्ज खालामनाय जादों। दा बर्थमान दङ गासै केसआ 41,326 सा, डिसचार्जआ 31,442 सा, एक्टिभआ 10,180 सा जाहैबाय। बेनिफ्राय माइग्रेटआ 3आनो दं। दा बे बेलायाव मोनसे नाम्बार 5आव दङ साख्रिनि रादाब।
गोबाङानो कुइसन खालामहरदो बा कमेन्टआव हरगासिनो दङ दा बर्थमान मा साख्रिनि आपडेट दङ नोंथाङा मानो होआखै होबाय था होननानै। दा बेलायावहाय आगष्टनि गेजेरावहाय मोनथाम साख्रि दङ ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि 8 आगष्टसिम बियो सोलिगासिनो थागोन एप्लाइ खालामनाया। बेनिफ्राय ONGCनि 12 आगष्टसिम सोलिनानै दङ आरो आसाम सेक्रेटारियेटनिया 31 आगष्टसिम बियो सोलिनानै दङ। मोनथामखौबो आङो सिगाङावनो अलरेडि भिडिअ खालामखांखाबाय, बेखायनो आं बेखौ बानायनाय जायाखिसै। डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेयाव थांनानै नोंथांमोना गासैखौबो नायना लानो हानाय जागोन। दा बेखिनि उननि भिडिअ नोंथांमोनखौ मोनगोन होननानै आसा थिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।